हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेल फिन खेबसे बरायबावबाय आसा खालामो गासिबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं लोगोफोर दिनैनि ब्लगा जाहैबाय दिनै गामियावनो हम सफि दं आरोना जेनेबा आब' लाहानियाव नोंथांमोननोबो आं एसे शेयार खालामनो सानबाय मोजां मोनोबा नायलांबाय थादो थुदो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै दायो नै लोगोफोर आङो आब' लाहानाव थांसै आरोना मानसिफोरा फैदेरना फैथावाखै आं नुहुरथाखै दासो थांहांदों आङो बाजै लामायाव दंमोन आरोना ओइनो बाजैखौ लिंहरदों आङो दायो नायलांबाय थादो लोगोफोर नै आब' लाहानि न' मोनबायानो आङो दायो नै आब'आ रेडि खालामगासिनो आरोना हम सफिनि थाखाय थालिरबो गायखाबाय फांनै नै आब'आ रेडि जानानै दं दायो सान्थि नांगोन रेडि खालामदो आब'आ जोंहानि आलारि बाथि फोजोंगोन ना थुब नांगौ दिहिरा गामिनि आरो गुबुन गामिनिफ्राय नुजाथि फैनो हानाय आरो जोंनि सिनियर डिस्ट्रिबिउटर बा जोंनि बिजनेसनि लोगोफोरनिसिम गासैनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय गिबियावनो दा कमला बर' बिथाङा रामसियारि बिथाङा नोंथांमोनखौ बेयाव मानि थाखाय लिंदों बा बे गोजा गोजा पेकेटफोरखौ दिहुननानै मा देखायनो नागिरदों बिथाङा बिनि सायाव नोंथांमोनहा मिथिनो लुगैना लुगैया लुगैयोना दा होमबा लुगैबा जोङो मा खालामनांगोन नोंथांमोनहा मिथिनो लुगैदों होननानै आं बोरै मिथिगोन दा नङा होमबा दे जोङो स्रायनो खनसे गाव गावनि थाखाय बा निजिनि थाखाय खनसे स्रायनो आखाइ खबनै होनि जों माने जेसेनो आखाइ खबनो हायो एसेनो हार्टनि बेमारफ्रा खारो होनना बुंदों साइन्टिस्टफोरा नंगौबो दा जों बै नाम हमनाय माबाफोराव न'आव हारसाफोरा नाम हमो बेहाय हारसा बुरै बोराइफोरा थिगसे आखाइ खबैयोना इसोर माने ओरैनो आखाइ खबैया हार्टनि बेमार खारनायनि थाखायसो इसोर आखाइ खबैयो दा बेखौ नायोबा जोंबो हथासे मोननांगौ आरो खबनाया दरखार दङ दा होमबा गोबाव खालामालासिनो दिनै बिथाङा नोंथांमोननि गेजेराव मा देखायनो नागिरदों बा मानो लाबोदों बिनि सायाव गुवारै फोरमायथिना होनो थाखाय जोंनि गेजेराव अलरेडि सार दंखायो बिथाङा गुवारै फोरमायना होलांगोन बे बुस्थुखौ मानो बाहायनांगौ मा बुस्थु बेफोरो बिनि सायाव गुवारै फोरमायलांगोन दा बेखौ दिनैनि बे खामानिखौ बेखेवना होनो थाखाय नोंथांमोननि गामिनिनो बा तिन नम्बर दिहिरा गामिनि मा नाम इरागदाव गामिनि सासे मुरब्बि इरागदाव बसुमतारीखौ दिनैनि बे हाबाफारिखौ बेखेवना होनो थाखाय जोंनिफ्राय वेलकाम खालामनाय जाबाय फैयादा आरो बिथांखौ जोंनि फालिनिफ्राय गांसे बिहु फालिजों मान बावनो नागिरदों बिथां जोंनि सार प्रग्राम सेल सारखौ जोङो माबा मोनसे मावनो थाङोब्ला मावनायनि सिगां जोङो उद्दतनि बेफोरबायदि खालामा होमबा न' बानायब्लाबो न' गोदान लाबाबो जों उद्दतनि बानायग्रोयोना दखानफोर बानायबाबो थिग जों बे हाबाफारिखौनो लानाय जादों आरो दा बेहाय फिथाखौ हास'नायनि लोगो लोगोनो बयबो आखाइ खबना होयो Sendiri versi komnas. दा मिथिनायाव मोजांखौनो मोनदों खोनानानै एसे आगोलावबो एसे मिथियो आं बाय दङ बेफोरनि बागै आरो माबानानै मोनफेराखै माबाखौ मिथिदो आरो एसे खबरफोरखौ बाय बांला बिदिनो मोनदों आरो आं आरो मा बुंबावनो दा सारमोना एसे माबानानै गुवारै बेखेवलायना होदो बावहरनाय थाबाय जोंनि फालनिफ्राय बिथांनि थाखाय जबरदस्त आखाइ खबना होनांगौ होननानै आं सानो जोंनि
दिनैनि बे हाबाफारिखौ जाफुंहोलांबाय बा मावफुंना होलांबाय बेनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्रायबो अननाय आरो खुलुमनायखौ बावहरनाय जाबाय। दा बेनिफ्राय दिनै जे बिथां कमला रामसियारि बिथाङा बे गोजा गोजा टिकेटखौ लाबोनानै मानो लाबोदोंबा बिनि सायाव गुवारै फोरमायथिना होनो थाखाय जोंनि गेजेराव अलरेडि सार दंखायो, बिथाङा गुवारै फोरमायथिना होलांगोन। दा बिनि सिगाङावनो आं मोनसे खावलायनो सानो, नोंथांमोना जे बे गामिनि मान सन्मानखौ लाखिनानै बा गावनि मान सन्मानखौ लाखिनानै मोजाङै मोजां खोनासंलांगोन, जाहाथे उसुबिदा गैयाजासे मोजाङै मोजां खोनासंलांगोन, आं बेखौ आसा खालामनानै प्रडाक्टनि सायाव गुवारै फोरमायथिना होनो थाखाय आं जोंनिनो सार दीपक रामसियारि सारखौ वेलकाम खालामनाय जाबाय। वेलकाम सार। बिथांखौ गांसे बिहु फालिजों मान बावनाय जागोन। बिथां शरद रामसियारि। आखाना थारा मोनसे जाबाय। आरो नोंथांमोन मायबाफोर जुदि जों सोंनो गोनां दङब्ला लास्टआव बरिया आरामसे सोंनो हागोन। दा बिथाङा जि बुङो बेखौ खोनासंलांबाय थादो, मिथिना लादो। थिग दं होनबा बिथांखौ जागायलांनो थाखाय खावलायनाय जाबाय। खुलुमबाय। अलरेडि चन्दन बर' ब्रह्म सारा फोरमायलांबाय, थेवब्लाबो सुजुग मोनबालायनो निजे एसे फोरमायना लानाया मोजांसिन जायो। मुङा एक्सुवेलि दीपक स्वर्गियारि, सारा रामसियारि होनबाय थादो। जिखिनिया थालांदो आरो लांजायखिनिया। गामि आंनिया बरमा कालजार। बे कम्पानियाव हाबिनि सिगां आं 2007निफ्रायनो आयुर्वेदिक सेक्टराव खामानि मावखाबाय दंमोन। बेयाव आं आयुर्वेदिकआव खामानि मावोमोन। कम्पानिनि नामा बैद्यनाथ आरो डाबर, जाय कम्पानिया इन्डियानि सबसे पुरनिया आयुर्वेदिक सेक्टराव बिसोरनो सालायबायदोंमोन आरो बिसोर ट्रेडिसनेल मार्केटआव दंमोन। फैयै फैयै दिनै आङो 2017 सनाव बे एमआइ लाइफस्टाइल होनना बुङो जोंनि कम्पानिनि नामखौ, लोगोसे जिखिनि ब्रेन्ड दङ बे ब्रेन्डफोरनि नामा इलिमेन्ट्स, अनेनन, ओमफ्राय आहारनि दोङो, निउ स्टार दोङो, बेफोरबायदि गासै 6टा ब्रेन्डखौ लानानै खामानि मावबाय दङ आरो बेयाव आङो अलरेडि 2017निफ्राय जड़ित जाबाय आरो। दा मेन खोथाया जाहैबाय मा, प्रडाक्टनि सायाव बुंनो थांनायनि सिगांनो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। जों बेसि गोबाव रायलाया, बहुत बेसि 1 घन्टा बा 1.5 घन्टा सम होनो हागोन ना नोंथांमोना? हागोन दे। आरो दिनै कम्पानिनि सायाव सावराया, जों खालि देहानि सायावसो सावरायगोन। दिनै दि बे थालिर बिफां फांनै गायनानै दि फिथा होनोबाय, बेखौ हमसफि इनिग्रेसन होननानै बुङो आरो। हमसफि माने मा, न'आवनो मोनसे दखान लानाय। जेरै जोङो मायबा मोनसे जुदि सकफोराव, बाजारफोराव, जिखिनि जायगायाव मायबा मोनसे दखान होनो लागाबाय, जेरै जों मोनसे मोजां दिन नायनानै बेबायदि बेखेवा होमबा, थिग जेनेबा जों दिनै साननि न'आव बेबायदिनो बेखेवबाय, बेखौ हमसफि इनिग्रेसन होननानै बुङो। दा मेन खोथाया जाहैबाय मा, कम्पानि होनोब्ला जोंनि मानसिफोरनि सायाव मोनसे बया सिन्था धारा थाबाय थायो। दिनै आं खालामना थांगोन, गाबोन बेलेगा खालामफैगोन, कम्पानिनि मानसि फैदोंमोन, बेबायदिया सोंथिया जाया होमबा? कम्पानि होनबा जोंनि मानसिफोरा खोब निगेटिभिटि जायो। एक्सुवेलि नोंथांमोना सानना नाया मानो, मा बुस्थुखौ जोंदि हदाय सानफ्रोमबो फुंनिफ्राय मोनासिम बाहायगासिनो दङ, जानायनिफ्राय, लोंनायनिफ्राय, गाननायनिफ्राय, जोमनायनिफ्राय, बेफोर बुस्थुखौ, बेफोर मुवा बेसादखौ जों निजे बानायो नामा? बानायोना बानायोना? माखौ बानायो? गस्लाखौ निजे बानायो? बानायदो? साबोनखौ जों सानफ्रोमबो दुगैबाय थादो, बेखौ निजे न'आव बानायदो नामा? बानायाखै। जों कम्पानियानो बानायदो, नङा होमबा? दुनिया खानखौ सामलायनानै लाखिबाय थादो कम्पानियानो। गासै जों दैलि जिखिनि बाहायबाय थायो गासै बुस्थुखौ कम्पानियानो बानायो। खालि जों न'आव मोनसेल' मुवाखौ बाहायो, जाग्राखौ, ओंखामखौ एक्सुवेलि जोङो माइरंखिनिखौ न'आव बानायो। आगोलनिफ्रायनो जोंनि आबै आबौमोना जिहेतु खेथि मावनानै माइनिफ्राय माइरं जायो, बेखौ जोङो न'आवनो बानायो। बेनि बादै आगोल जोंनिया जाथि थावफोरखौ न'आवनो बानायोमोन, बेसर फोनानै फेरेदनानै बानायना जायोमोन। दानिथ' मानसिफोरा बादुला बायदिसो जालांबाय, मानो होनबा खाथियाव थांबा दखानावनो मोनो। खिन्थु बैफोर जाथि थावफोरखौ गथाय कम्पानियासो बानायदो। बिभिन्न कम्पानि दङ, जेरै गुकुल दोङो, अनुपम दोङो, धारा दोङो, इन्जिन दोङो, दा गल्ड स्टार दोङो, बिभिन्न निजा निजा ब्रेन्ड, बेफोर नामसो। खिन्थु गासै मुवा बेसादखौ कम्पानियानो बानायबाय थादों। कम्पानि नङाबा जोङो
जियायना थानोनो हानाय नङा आरो कम्पानिखौ सोरबायदिया खुलियो जायनि लोगोआव थारमाने करर फैसा दोङो हा सम्पति दोङो बिसोर मोनसे इन्डास्ट्रि खुलिनानै बेयाव मेनुफेक्सारिं बानायो थिग तेनका जोंनि प्रडाक्टखौबो कम्पानिया बानायदो आं बानायाखै जोंनि जेसेबां डिस्ट्रिबिउटर दङ बेफोर बानायाखै गासै कम्पानियानो बानायदो खिन्थु जों मेन खोथाया जों बेखौसो मिथिनो लागा माबायदि कम्पानिनि प्रडाक्टआ मोजां दा जेरै आङो जाथि थावनि एग्जाम्पलावनो होनो गुकुल थावदो अनुपमदो बा धारा थावदो जुदि जोङो पार्थक्यखौ जुदि नायोबा एसे दलद जिरायना थांलाय फैलाय बिदि खालामबाय थानांगौ दाने आं एग्जाम्पलनि जुदि अनुपम थाव हातिमार्का थाव गुकुल थाव बेखौ जों पार्थक्यखौ नायोबोला थावखौ जानानै बबे मोजांसिन बबे बयासिन जों निजे मिथियो जुदि गुकुल थावखौ जुदि दाम खमनिखौ नांगौ गुकुल थावखौ जुदि सङोब्ला एवोब्ला बोरैबा टायार मोनामो मोनामा होमबा ओमफ्राय जुदि अनुपमखौ जायोब्ला निस्सय मा जागोन मोनामनाया खम जायो ओंखायनो खदा बेलेग जायो नङा होमबा ओंखायनो कम्पानिया मा बेखौसो मिथिना लानांगौ जों माबायदि कम्पानिया माबायदि बुस्थुखौ बानायदो बबे कम्पानिनि प्रडाक्टआ मोजां बबे कम्पानिनि प्रडाक्टआ बया बेखौसो जोङो प्रथम बासिना लानांगौ आं बुङा मा जोंनि कम्पानिनि प्रडाक्टखौल' जा बेखौ बुङाखै बिभिन्न कम्पानि दोङो बिभिन्न कम्पानि फैगोन बिभिन्न कम्पानिया निजा प्रडाक्शन बानायो जों खिन्थु कम्पानिया माबायदि प्रडाक्ट बानायदो बेखौसो प्रथम मिथिना लानांगौ दा जोंनि प्रडाक्टखौ बानायदो मा एलिमेन्ट्स ब्रेन्डआ बानायदो अनिनना बानायदो दा बेफोर जोंनि आयुर्वेदिक प्रडाक्ट दिनै मार्केटाव नोंथांमोना बिभिन्न आयुर्वेदिक कम्पानिनि प्रडाक्ट मोनगोन सगाबो दिनै निकासि बाजार जायोबा निकासि बाजारावबो बिभिन्न कम्पानिनि प्रडाक्ट फाननो फैनाय मोनगोन आयुर्वेदिक मोना होमबा सोरबा माइक लाना फानो सोरबा गाखोना फानो बेफोरबायदि फानो खिन्थु माबायदि प्रडाक्टआ मोजां बेखौ प्रथम नायना लानो नांगोन आं बुङा मा जोंनि कम्पानिखौ जायैखो होनाखै दे बेलेग कम्पानिखौबो जानो हायो खिन्थु जानो थाङिनि सिगां प्रथम सिनायना लानांगोन जेरै एग्जाम्पल आं मोनसे बाथ्रानि दा जुदि खासे न'खराव जोङो खैना लाबनोसै आरो हिन्जाव मानसि लाबनोसै जोङो फार्स्टआवनो खैना न'खराव थांगोन नाहैग्रोगोन बेनि आखल आखुआ बोरै बेनि आखल आखुआ बोरै प्रथम नायग्रोना नायग्रा बेनि न'खरनि बेकग्राउन्डआ बोरै प्रथम नायग्रोना लागोन नायग्रोनानै जेब्लांखि पसन्द जागोन होमबासो जोङो दिन तारिख थिग खालामनानै न'आव लाना फैयो थिग दिनखौ जों मायबा मोनसे बुस्थुखौ जुदि जानो थाङिनि सिगां बायनो थाङिनि सिगां प्रथम मिथिना लानांगौ दानि दिनाव नङाबा ठग जाजोबगोन थगाय जाजोबगोन मानो होनबा बिभिन्न कम्पानि फैगोन ठग जाना खेराइ गालांगोन खालि फैसाखौल' लाना थांगोन मालखौ जानला मोनला होलांनो बायो बेनिखायनो आयुर्वेदिक सेक्टराव आयुर्वेदिकनि सायाव फैनोसै आं दा आयुर्वेदिक सेक्टराव प्रथम प्रडाक्टखौ नायनांगोन मा बेफोरबायदि सार्टिफिकेट दङ ना गैया बेफोरबायदि बे मार्कआ जाबाय आयुष बर्ड आयुष बर्डआ जाहैबाय गभर्नमेन्ट अफ इन्डिया 9 नभेम्बर 2014 सनाव आयुर्वेदिक सेक्टराव मोनसे बर्ड खुलिना दोनबाय ओरैनो जानला मोनला आयुर्वेदिकआबो जाया आयुर्वेदिकआ जायो मिथिंगानिफ्रायनो जायो खिन्थु मा बेयाव बबे मोजांसिन बबे गाज्रिसिन बेखौ प्रथमावनो बासिना लाग्रोनांगोन जुदि बेफोरबायदि सार्टिफिकेट जुदि मार्क दङब्ला जा निश्चय देहायाव खामानि होगोन जुदि बेफोरबायदि सार्टिफिकेट जुदि गैयाब्ला खामानि होनोबो हायो होआबो जानाय खुनु गेरेन्टि गैया बेनिखायनो मा होनदो बेफोरबायदि प्रथम मार्कखौ नायग्रोना लाग्रोनांगोन आरो दा मेन पइन्टआव फैनोसै बे जाबाय लिभारनि जोंनि देहायाव मोनफा मोनफा साफ्रोमनियावबो भगबाना दानानै हरखानाय लिभार होननाय बुस्थु दङ खिन्थु जोंनिया मा होनो मा जादों नोङो लिभार जादों आंना लिभारा मोननै मोनथाम जानो हायो नामा लिभारा मोननै मोनथाम माब्लाबाबो जानो हाया लिभारा मोनसेयानो खिन्थु मा लिभाराव खायसे बेक्टेरिया जाम जानानै खायसे बिजानु सोमजिनो हायो जेरै मा लिभाराव मा जायो लिभारा जेब्लानोखि दुर्बल जायोब्ला प्रथम मानसिनि बेमारा खिन्थु लिभारनिफ्रायनो सोमजिग्रोयो लिभारनि प्रडाक्टखौ मानसिया लोमजाबाल'सो बेमार जाबाल'सो जा बेखौ बुङाखै लोमजायै सायावबो बेमार जायै सायावबो लिभारनि बेमार प्रडाक्टखौ जानो हायो लिभाराव ओरैबायदि बेमार जायो जायनि लिभारा दुर्बल घने घने जन्दिस जानो हायो घने घने मा निउम'निया किसुमानिया निउम'निया खारनोनो थाङा मायबा जानांगौ मायबा मोनसे जाफ्लांनाबा लोमजानाया जाखांबाय थायो बेफोर जाबाय लिभारनि प्रब्लेमनिफ्राय जायो दानि दिनाव मेक्सिमाम मानसिनि मा लिभाराव दै जमा जानाय जादों लिभाराव दै जमा जाबा बोरै जायो मानसिया बेखिनिया बेलदांदां देरो आथिं आखाइया रानलाङो बै बेमारा दानि दिनाव बहुत मानसिनिया जानो हमदो ओमफ्राय दानि दिनाव मोनसे बेमार फैबावदो लिभाराव मेजेम जानाय फिटि लिभार होनना बुङो फेट्स बाराय लिभाराव जेबानखि मेजेम जागोन मानसिनाव हजम जाया जाबाय थागोन बियो
खनले खिबाय थागोन बे लिभाराव मेजेम जायो आरो मा होनो फिटि लिभारा बुयो लिभारा बारायो बैफोरबायदि बेमार दानि दिनाव जाग्रा जादों बैफोर मानि थाखाय जादों आगोलो जोंनि मानसिफोरा खेतिखौ आबादखौ माबायदि मावोमोन निजा अर्गेनिक हासार होनानै मावोमोन गोबोरखि होनानै मावोमोन दानि दिनाव मा जादों गोबोरखिखौथ' बावगारलांबाय हाथाय दखानाव थांबानो हासार मोनबायदि सारना होबाय बै सारना होनानै मा खेतिखौ प्रडाक्सन खालामग्रा जादों बैफोरखौ जानायावनो दिनै एसे गाबोन एसे बे लिभाराव जाम जानानै बैफोर बेमारा जानो हमग्रा जादों बेनिखायनो मा बैफोर बेमारनिफ्राय जुदि दानि दिनाव जोङो सेफ जाना थानो लुगैब्ला मुक्त जानो लुगैब्ला हदाय लिभारनि मुलि जानांगौ एकसो मोजां मानसियाबो लिभारनि मुलिखौ जाबाय थानो हायो लिभारनि मुलिखौ जानाय लोगो मा जागोन मानसिनि खिनाय हासुनाया खुला जागोन ओंखामनि रुसिया मोजाङै थागोन देहाया खुस्त जानानै थागोन जोंनिया लिभारनि मोननै दोङो केपसुल हरदों मोनसे केपसुल दोङो मोनसे रोसि दोङो दानि दिनाव मेक्सिमाम मानसिनिया मा सुगार थानाय जादों जायफोरनिया सुगार प्रब्लेम सोलिगासिनो दोङो जायनिया सुगारनि लेभेला एसे बारायगासिनो दोङो बेफोरबायदि मानसिया लिभारनि केपसुलखौ जा बेनिफ्राय जायहा दामने सुगारनि लेभेला नर्मेलावनो दोङो कन्ट्रलावनो दोङो बेफोरबायदि मानसिया बेखौ रोसिखौ जा बेखौ आरो गोदोर मानसियाल' जानांगौ बेनो नङा 5 बोसोरनि सानिफ्रायबो बे प्रडाक्टखौ उन्दै गथ'फोराबो जाजायो दानि दिनाव मा जादों उन्दै गथ'फोरा आगोलो जोङो माइ स्कुलाव थाङोब्ला चक्लेट मोनोमोन 5 पैसा 10 पैसा चक्लेट मोनो बेखौनो बायना जायोमोन मटर एवनाय मोनोमोन दालि बुट मोनोमोन बुट एवनाय मोनोमोन बेफोरखौसो जायोमोन दानि दिनाव बेफोर गथ'फोरा बेफोरखौ नोजोर थांला पसन्द जाला मा मिमि कुरकुरि माइबा माइबि बेफोरखौसो जाग्रा जादों बेफोरखौ जानाय लोगो मा जागोन बेफोर गोरान बुस्थु हा खासे गथ'आ मिथिया मा निजिनि देहायाव बेसेबां दै नांगौ बेखौ मोजाङै गोसो होआ मोननांगौ जादों बैखौ जानायाव मा जागोन बै जाय मानसिया कुरकुरि पेकेटनि बुस्थु जाबाय थागोन बे मानसिना खिन्थु उदै सानाय जागोन किरमि जागोन खिया आथा जागोन बेफोरबायदि बेमारा जानाय चान्स थायो बेनिखायनो बेफोरबायदि जाबाय हाग्रा गथ'फोर दंबा बे लिभारनि प्रडाक्टखौ हो हदाय जाहोनाङा सप्तासे खेबनैबा खेबथामबाबो जाहोथार ओंखाम जाखांनायनि उनाव अब्लाना बै गथ'नि तारमाने सेहेराया मोजाङै थागोन खुस्त जागोन खिनाय हासुनाय खुला जागोन जानाय लोंनाय मोजाङै थागोन भबिष्यतआव लिभारनि बेमार जानाय नङा खिन्थु बेखौ जाहोआबा गथ'फोरा खिन्थु रांख्रेब रुंख्रेब जागोन बेफोरबायदि आरो आं बुंनाया गोनांथि दङ ना गैया गोनांथि दङ ना गैया गोनांथि दङ एक्चुअली दानि दिनाव निजिनि देहाखौ निजि जोथोनै लाखिनाय खोब गोनांथि जाना फैदों आगोल बारलांबाय खिन्थु दा आरो फैनो लागा दिनाव जों बोरै थांना थानांगौ बेखौ जों निजि मिथिना लानाया खोब दरकार मिथिनो दंबा खेबसे आखाइ खबना हो दिनैसो मोनदों बे आखाइ खबनि जुदि लामायाव जुदि दा थांनाय बाजैनो खबलांबाय थादोंबा सोर मोनगोन बेलाय मा जादों दिनै होननानै खिन्थु आखाइ खबनाया मोनसे मोजां गुन बेनि बेखौ साइन्टिस्टफोराबो अलरेडि रिसार्च खालामनानै स्टाडि खालामनानै प्रुफ खालामनानै होदों माबायदि जेब्लानोखि जोङो मा मन्दिर मस्जिद गिर्जाफोराव आर'ज गाबोब्ला जों आखाइ खबै आर'ज गाबोना गाबा जोङो मन्दिर मस्जिदफोराव गिर्जाफोरा आर'ज गाबा माब्लाबा सोरबा भगबानखौ नुदों नामा गोसोम ना गुफुर ना गोजौ ना गाहाय ना गेंग्रा ना सिद्दा नुदों मालाबा नुवाखै नङा होमबा खिन्थु होमबा जोंलाय मानोथ' गोब्राब आखाइ खबै मानो गाबबाय थायो बेलेग ऐक्य भगबानखौ मोनबाबो मोनाबाबो खिन्थु निजिनि देहाया जुदि आखाइ खबोब्ला हदाय मोजां जानानै थायो साइन्टिस्टफोरा बेखौ रिसार्च खालामना स्टाडि खालामना ओरैबायदि माबा खालामना दो एग्जाम्पल माबा एन्सारखौ बना दोननाय बोरै मानसिया जेब्लानोखि थैहाबबोला जोंनिया बर' भाषायाव थैहाबनाय होनना बुंबा खोब मोजां बुजि मोनो डक्टरफोरा मा होनो सेन्सलेस बिनि साननो हानाय शक्तिया गैला जालांबाय बेयो थैहाबबाय थारमाने जेब्लानोखि मानसिया सेन्सलेस जालांगोन थैहाबगोन मालिसखौ मायाव होयो मानसिया मायाव होयो मालिसखौ आथिं आखाइ थालाखौ थाब बुनानै रे नाना होयोना होआ गरम सिखांनाय माने मा बे आखाइ थाला आरो आथिं थाला बे जोंनिया मा जोबथा अंग देहानि जोबथा बियो बेनिखायनो बेखौ गोरा खालामनानै होयो बे जोबथा थैया जेब्लानोखि बेनिफ्राय बेयावलागि फैना बेनिफ्राय आरो जुदि हार्टआवलागि जुदि साप्लाइ जानो हायाब्ला थांफिनो हायाबा मानसिया बेयावनो थैहाबना थायो ओंखायनो आखाइखौ ओरै बुनानै जानाय थाव होनानै आखाइखौ नानानै थाब आथिंफोराव बुनाय होमबानो मानसिया होननानै उवा फैखाङो सेन्सआ तारमाने जि लेस जानानै दंमोन साननो हानाय स्मृति शक्ति जि गोमानानै दं बे लगे ब्रेनाव लागि थांफिननानै मोनाव फैयो आं सारि मोनबाय बेनिखायनो मा मानसिया मा होनदों जुदि मन्दिर मस्जिदफोरा जुदि आर'ज गाबनो आखाइ खबोब्ला
बै देहानि ब्लाड सार्कुलेसना मोजाङै थार बै दिनखालि मानसिया जाय मानसिया 50 बार 25 बार सानसे आखाइ खबनो हागोन बै दिनखालि हार्ट एटाक जाया हार्टआ बन्द जाया बुस्थुआ हार्टआव फिसा फिसा रोदा दङ बेयाव गेसा नारथेना होबानो मानसिया उवा बन्द जायो बै बुस्थुआ ओरै आखाइ खबबा बै जामफोरा खारो होमबा गोनांथि दङ ना गैया बायदि आखाइ खबनो जुदि आखाइ खबाबा देहाया नोंनिया दुर्बल जालाङो आङो प्रेक्टिकेल होनो हायो जुदि फुङाव उथिनानै एख' खामानि मावग्रोनाङा फुङावनो सिखारनानै जुदि मानसिया एसे थाबायना जुदि आखाइ खबस्रा बेनि उनाव नोंनि देहाखौ नायबोरै मोनगोन फार्स्टआव हदाय फुङाव उथिनानै जेबो खामानि मावैसेयावनो मानसिया उथिनानै आखाइ खबनांगोन ओमफ्राय मोना बेफोरबायदि खालामबाय थायोबा खिन्थु देहाया मोजां थायो बेखौ मा होनना बुङो योगा ब्याम होनना बुङो मानसिया ब्यामजोंबो लोगोसे खायसे बेमारखौ फोसाबनो हायो आं बायदि खानाय गोलाव दारि गोलाव टिभिफोराव नुयो खोमा रामदेब होननाय रामदेब नुदों पतंजलिनिया रामदेबा बियो आयुर्वेदिकनि गुरु नङा बियो ब्यामनिसो गुरु बेनि गियानखौ बुहुमनाङै मानसिफोरा बेनि गियानखौ लायो माबायदि ब्याम खालामबा देहाया मोजां जायो बे निरामिस जाग्रासो खिन्थु ओरैबायदि शक्ति दोङो गोदोर पालवान मानसिखौ बाग्रायना खोख्लैनो हायो मानि थाखाय बे ब्याम खालामै बिनि देहाखौ स्ट्रं बानायना लादों बेनिखायनो जों बै जुदि आखाइ खबोब्ला थाबायबोला बैफोर ब्लाड सार्कुलेसनफोरा जेब्लानोखि मोजां जागोन मानसिया बेमार जानो हाया इम्युनिटि शक्तिया बारायो इम्युनिटि शक्तिया मा बेमारजों बुलायनो हानाय जोंनि देहायाव शक्ति थानांगोन बेखौ इम्युनिटि शक्ति होनना बुङो जायनि देहायाव इम्युनिटि शक्तिया खम दङ लगे लगे बेमारा नोंखौ जोबखायनानै खोख्लैना दोनगोन जायनि इम्युनिटि शक्तिया मोजाङै दोङो नों सर्दिमोन गगामोन खिनाय जा एक खनखौ खोख्लैनो हानाय नङा पुरा गोग्गोमै थाबाय थागोन ओंखायनो बैफोरबायदि ब्यामखौ खालामोबा मा मोनसे इम्युनिटि शक्तिया बारायो बेनिखायनो आखाइ खबनांगौ हायोबा फुङाव उथिनानै आरो मोना देहाया मोजाङै थायो बेबो मोनसे गोसोआव फैलायलाङा माला खामानि मावखांनाय जालायलाङो दा मानो खबनो गोसो गैया माब्लाबाबो नोंसोर मिथियाखैमोन जानो हागौ बेनिखायनो गोसो गैया माब्लाबा फोरमायदों नामा सोरबा फोरमायफेराखैमोन मिथिफेराखैमोन बेनिखायनो गोसो जायाखैमोन दिनै जुदि फोरमायना होबाय जुदि मिथिनायाव जुदि गाबोननिफ्राय जुदि प्रेक्टिसखौ जुदि खालामोब्ला खसाना मिसा निजा मोनगोन जियानो जा खबनो इन्टारेस्ट गैयाबाबो खेबसे गासैबो निजा देहानि थाखाय खबफिन आरो नङा दासो खबाखै मा थिग दा नायनाय बेबो मोनसे जेखिना आखाइ खबनांगौ खिन्थु नोङो लामा आंगा मोनसे खबबा मा जागोन मा जादोंलै होनना बुंदों खिन्थु सुजुग मोनो मानसि आखाइ खबनांगौ दा बेनि नामा जोंनिया जाबाय मा दैलि डिटक्स बेनि खामानिया मा दैलि डिटक्सनि खामानिया मा दिनै जोङो जिखिनि मैगं थाइगं ना बेदर जाबाय हादो बेफोर गथाय रासायनिक बैगानिकजों बानायनाय रासायनिक होनानै बानायनाय जादों दिनै जुदि ना मासे जादोबाबो जुदि बायनानै ना जादोबाबो खिन्थु इउरिया जानाय ना जुदि आजिखालि अमानोबो इउरिया होयो इउरिया होबा गासै बुस्थुआ देरो मा बेयो थारमाने टक्सिन कलेस्ट्रल जाम जानानै बेयो बाहेर जानो हाया बेयो ओमफ्राय देरलाङो दिनै बै जों जिखिनि बुस्थु जागासिनो दं हदाय एसे नङा एसे मैला बुस्थु जागासिनो दङ हदाय मोनजागासिनो दङ बैनो दिनै जोंनि देहायाव जाम जायै मा जादों लेडिस मानसिना बांसिन थाइरड जाग्रा जादों थाइरडा मोननै लक्षण दङ मोनसे थाइरडा जाबाय मानसिया बुनाय मोनसेया जाबाय रानलांनाय आगोलनि मिथियामोन मानसिफोरा खिन्थु थाइरडा बे मानसिनियाव थाखायो गोदोनायाव थायो बैनि बिबाङा किसुमानिया बारायदो किसुमानिया खमायग्रा जादों आगोलाव मानसिफोरा मिथियामोन डायबिटिस मा होननानै खिन्थु दानि मानसिफोरनि खुगा खोनायो आंहा डायबिटिस जादोंलै आंहा गोदै जादोंलै बायदिसिना मेक्सिमाम मानसिनाव खोनादों आगोलाव मानसिफोरा मिथियामोन मा हाइ प्रेसारा मा दाथ' माहा जुदि अखमाव जुदि साननानै नायबा प्रेसाराव 1000 जन मानसि गामियाव थैयो हदाय दा नै गरम ना प्रेसार गोनां मानसिया थानो हाया बैफोर मानिफ्राय जादों बेफोर गथाय जानाय लोंनायनिफ्राय जाबोबाय थादों आरो जों जायाबाबो जाया गासैबो बुस्थुखौ जों दिनै निजिनि न'आव मावजोबनानै जानो हाया नङा होमबा माइखौल'सो मावबाय दिसुन बेनि उनाव मोनफा मोननै मैगंखौ गायबाय गासै बुस्थुखौथ' जों मावना जानो हाया खिन्थु जों बायनानै जाथारनो गोनां जागोन जायाबाबो जोंनि जिबना थांनानै थानो हाया
खिन्थु जाबाबो जोंहा खति दङ बेफोरबायदि जानानै जों बिराद क्रिटिकेल सिचुवेसनाव जोङो दा बर्थमान जिरायगासिनो दङ थेवब्लाबो जोङो जुदि बिपदा फैब्ला बिपदखौ जोङो फेस खालामनानै नांनानै बारग'लांनो नांगोन नङा होमबा दिनै जुदि बैफोरबायदि बिपदनिफ्राय जुदि नोंथांमोना जुदि उदार जानो लुगैयोब्ला भबिष्यत जुदि देहायाव गोदोर बेमार जाजानो जुदि लुगैयाबा बे प्रडाक्टखौ जाबाय था बेमार जाबाल' जानांगौ बेखौ होनाखै आं दैलि जाबाय थानो दिनै आं बे प्रडाक्टखौ जागासिनो थायो आंथ' हुस्थ' गासिबो थिगैनो दङ मावनो दांनो हायो जानो लोंनो अलरेडि गथाय हाजोबगोन थेवबाबो आं बे प्रडाक्टखौ जाथारो बे जाबाय जोंनि देहायाव जिखिनि जाम दङ केमिकेल दङ टक्सिन दङ बेफोरखौ पुरा बाहेर खालामजोबगोन बे जुदि गारिखौ जेरै जोङो माहा किल'मिटार नायना जेरै जों मबाइलखौ डाउन खालामो बेफोरबायदि बे जामफोरखौ आउट खालामबाय थागोन खिन्थु जुदि बै जामफोरा दिनै जोंनि जिबख्रिफोरा बेयावनो जादों बेयावनो खिदो जुदि बाहेर खालामनो हायाखैबा खिन्थु गोदोर बेमार जानाय गेरेन्टि चान्स दं आरो फैनो लागा दिनाव खायसे मिथिस्लाबै बेमार जानो लागाथ' दंबावथारो साइन्टिस्टफोराबो बैगानिकफोराबो साननानै मोनख'वाखै मानसिखौ बोरै जोङो फोथांना लाखिनो हागोन साननोनो हागौआखै दिनै आगोल पुरुनिया जि डक्टर पुरुनिया फरायदोंमोन दाथ' हदाय बिसोर गोदान स्टाडि खालामनांबाय थानो गोनां जायो गोदान हदाय बेमारनि सायाव फरायबाय थानो गोनां जायो नाबा आगोल जिखिनि फरायदों बेजोंनो जुदि दोङोबा बे आगबारायनो हाया बेनिखायनो दिनै केन्सार जादों मेक्सिमाम मानसिया केन्सार जानो हमदों दा उन्दैनिफ्रायनो जाबाय केन्सार बैफोर मानिफ्राय जादों गथाय बै टक्सिन केमिकेल जाति बुस्थुआ जोंनि देहाखौ जालांगासिनो दङ बेनिखायनो बेफोरनिफ्राय जुदि जोङो उदार खालामनो लुगैबा बे प्रडाक्ट 100% जाथाय मानो होनबा जोंनि मेक्सिमाम मानसिफोरा हाजिरा कामला मावनानै सोरबा एसे एला खेथि मावनानै सोलिगासिनो दङ दिनै जुदि मेडिकेलाव थांनाय लोगो लोगोनो एडमिट जानाय लोगो लोगोनो 100 टाकानि दिन फैला दानि दिनाव हाजाराबोथ' गोमालांनोसै लाख टाका फैनोसै लाख टाका नङाबा नोंनि जिबनखौ बायना लानानै फैनो हानाय नङा खिन्थु मा जानो हागोन जुदि दिनैनिफ्रायनो जुदि देहाखौ जुदि साफा खालामना लाखायोब्ला गोदोर बेमारा जायाब्ला नोंनिया मा जिखिनि इनकाम हाजिरा कामला मावनानै जिखिनि थाइसे थाइनै मोनबाय थादो बेखौ नोंथांमोना सेभिंस खालामलांनो हायो नाबा खिन्थु दिनै सेभिंस खालामबाय हादो खिन्थु निजिनि देहाखौसो निजिनि न'खरनि सुबुंफोरनि देहाखौसो बायना लाखिनो जमा खालामबायानो जादों ओरैबायदि जादों ओंखायनो बे प्रडाक्टखौ जा निस्सय देहाया हुस्थ' मोजाङै थागोन आरो आं दिनै बेखौ जाथारगोन बे जाबाय इउरिफास 3 बियो किडनिनि खामानि मावो आरो स्टननि खामानि मावो जायफोरबायदि मानसिनिया घने पेसाब जाला पुरा जाबाय थायो पेसाबा आलौज्रुम जायो एसेल' पेसाबा जायो फुला जाया आरो जायना किडनियाव स्टन दङ बेफोरबायदि मानसिया बे प्रडाक्टखौ जाथार 100% किडनिनि स्टना गलांथार सोरबा फोथाया आं मिथिया खिन्थु आं 100% बे किडनिनि स्टनखौ बहनगासिनो दङ दाख्लैसो मेदायाव 1.5 माहा जाबाय जाहोगासिनो दङ 8 mm दङमोन दा 5 mm फैबाय आं थोनदों गेरेन्टि नोङो 3 माहायाव नोंनि स्टना 100% गलांगोन खिन्थु गल ब्लाडाराव जुदि जायोबोला गल ब्लाडारा मोनसे ब्लाडार दे गल ब्लाडाराव बै ब्लाडारनि सिङावसो स्टना जायो ओंखायनो बे स्टना जुदि देरोबोला बे प्रडाक्टआ खामानि मावगनो हाया खिन्थु आराम्भनि जुदि जाहांदोबोला खिन्थु बे बुस्थुआ खामानि मावगोन आरो जुदि स्टन जायाखै थेवब्लाबो जुदि बेखौ जायोब्ला बै गल ब्लाडाराव स्टन जानो हानाय नङा किडनियाव स्टन जानो हानाय नङा आरो जायफोरबायदि मानसिया এই गेस्ट्रिकनि बांद्राय मुलि जाबाय थायो एसिड उमेस बायदिसिना गेस्ट्रिकनि बांद्राय जाबाय थायो बेफोरबायदि मानसिना खिन्थु किडनियाव स्टन जानाय चान्स दंथारो गेरेन्टि आरो जायफोरबायदि मानसिया बांद्राय सानाय सुनायनि टेब्लेट जाबाय थायो बेफोरबायदि मानसिना बै किडनि स्टन आरो किडनि फेलार जानाय चान्स दंथारो बेनिखायनो सानाय सुनाय बांद्राय दंबाबो बेखौ जा मानो होनबा पेसाबजों जिखिनि नाङा बुस्थु बे ओंखारलांथारनांगोन अब्लासो मोजां जागोन पेसाबखौ आरो पेसाब खालामनो ओंखारनाय समाव मानसिया माब्लाबाबो लाथुमबाय थानाङा ओइ पेसाब ओंखारबाय रावखौबो लाजिम लागा बाथ्रा गैया नोंनि देहायाव नाङा जादों जिबख्रिया खोन्थादो इखौ नांला गारद बेखौ नोंलाय मानो थुम लाथुमबाय थानो गोनां जायो पेसाबाव खायसे बुस्थुआ गोजावनानै फैयो जुदि लाथुमबाय थायोब्ला बै गोजावनानै फैनाय बुस्थुआ गोरोना किडनियाव जाम जाना थालांगोन बेनिफ्रायनो स्टन जागोन बेनिखायनो रावखौबो राजिनो गोनां बाथ्रा गैया पेसाबा ओंखारदो लगे लगे पेसाब खालामबाय थां बै गोजावना फैनाय बुस्थुआ लगे लगे ओंखारलांफा अब्लानिया किडनियाव स्टन जानाय नङा खिन्थु मेक्सिमाम मानसिनो जोंनिया बै पेसाबखौ लाथुमबाय थानायावबो किडनियाव स्टन जाग्रा जादों उदै सानाय जायो पेसाबा जाला पुरा जायो किडनियाव स्टन जाथारो ओंखायनो बे प्रडाक्टखौ जायोबा किडनि स्टना हामगोन आरो पेसाब जाला पुरा जानाया हामगोन सानाय सुनाय गोनां मानसियाबो बेखौ जायोबा क्रिटिनिया होननाय बुस्थुनि किडनियाव बे बारायो बे बारायबा सानाय सुनाया जायो ओंखायनो सानाय सुनाय मानसिया बेखौ जाजायो दामखौ दायो खोन्थागोन जोब्बाय लोगोफोर हम सफिया जोबलायबाय नै
अखा हाहांदों थाबनो फोजोंनांबाय आरोना बाय बाय लोगोफोर